Bihor padengar na ay kelang panahan sising. Hey guys, welcome to back my YouTube channel. This is Freedom Collection. Ampai ang dinai Mongolbar ni जोंनि Masbat area याव आरोना मोनसे बिराद गोदोर बाजार जायो मार्केट. नैबेयावनो आं थांनो नामायदों. ओमफ्राय दा नोंथांमोनाबो नायलांदो आं मार्केटाव दिनै मा बायगोन. माने बायनायाथ' आंना बाराद्राय माबानाय नङा, माने संसार जानायनिसो आरोना, न'आव जानायनि मैगं थाइगं बिदिनो बायदिसिना मैगं बायगोन आरोना. थ' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड बा नायलांदो ना मा बुङो टाटा दायो ओमफ्राय थांगासिनो दं आरोना. आंजों लोगोसे सासे लोगो दङ गामिनिनो. नोंथांमोना नुबाय थाखायो जानांगौ आंनि भिडिअ. सम नुजायो सम नुजाया, माने बियो लाजियो आरोना. बेना गोसोथोनाया माने नुजानो होआनो, गोसोथोनाया माने रायना माने बेनिखायनो नुजाया आरोना. दायो डेन्जार नायदोलै आंखो आरोना. मा मोनसे खोथा एकदमबारे आरोना, सैमाफोरा लामायाव ओंखारना थादोंबाथाय गारिफोरखौ बारा गोसा सलाय जायासै. बिराद थांबा दसेनो बारस'ना होगोन, पात्ताखौनो मोना. माला बारस'गोन पात्ताखौनो मोना आरोना, सैमा बोरमा अमा. बेनिखायनो बिसोरखौ सिगां नुनायनि सिगांनो मा होनो लाखै सलायखानांगौ आरोना. नुनायनि सिगां माने नुबाथाय लाखै सलायनांगौ. सिगाङाव दोङोबाथाय बिसोरो लाखै सलायबोखादो आरो. Boरमा logo mentele बर' सिख्लाफोरनि बिथिं बर' सिख्लाफोर लेंथार बर' सिख्लाफोर दोंसै मोनैथिं. ओइ सनक, नोंनि हिनजाव हिनजावसो नुदों माथो इखो? नोंनि हिनजाव हिनजाव नुनायलै इखो मा जादों? मा जादों? वाव, बैसागुनि प्रेपारेसन खालामबायानो दानिफ्रायनो. ओइ मा होनो, कलेजाव फ्रि बैसागु माला जागोन? कलेजाव फ्रि बैसागु माला जागोन? मा होनो, फ्रि बैसागुआव हायनांगोनलै कलेजाव. इन्टारेस्टनो मोसाहायफानांगौ सिख्लाफोरदों नङाब्रा, माने ओरैनो इन्टारेस्टनि मोसाहैगोन आरोना. ओरैनो सिख्लाफोरदों थाङो, खुगाफोराबो एसे लेबद्राय नालाय. जार नाहर जार होनो आरोना नैबेखौ. ओमफ्राय नैबेयो जाबाय माजबाट कलेज. नैबेथिं माजबाट कलेजाबो, बेयो माजबाट कलेज गेट. टाउन सफायबाय जोङो दायो. ओमफ्राय नायलांबाय थादो नै मेन टाउनखौ माबायदि. एसे अभारटेक खालामनांगौलै मेन टाउनफोराव. नै बिथिंनो थाङो आरोना माजबाट बाजारा. नै बिथिंनि राइट साइडआव थांबानो जोङो हा बेनाव बेथिं राइट साइडथिं थांबानो जोङो मोनहैगोन आरोना बाजार, मा होनो जोंनि माजबाट बाजारखौ. बेकार में लापरवाही का नतीजा मोनफैबाय आरोना. माहाथे दाबानि बाइकबो दं नै. वाव, ये हे माजबाट का मार्केट है. बेनि दरजाफोर सोरनोबा दरजा नांगौबा दरजा मोनगोन आरो. बोरमा बेदर, बोरमा सोरबाफोर बोरमा बेदर जानो गोसो दंबा नै बिथिं मेरला बोरमा बेदर मोनगोन आरो. नैथिंबो बोरमा मोनामखायो, बोरमा खासि नखाय गाजाखा. आपेल फिथाइ बाजाराव. नैबे दख'ना दुखान आरोना. बैसागुनि सोरबाफोर दख'ना बायनो गोसोबा नै इयाव हायबानो जाबाय.
बिदि ना गुन्दै गुन्दैखौ लांनांगौ नै बिदिखौ थफ्लाखौ अमानो होनो बिराद मोजां अमाया जाखावखायो आरो ना नैबेयाव जोङो ना गुन्दै लाग्रोजोब्बाय ओमफ्राय दायो जोङो थांनोसै माखासे बजारा जाबाय आरो ना ओमफ्राय जों थांनोसै आरो दायो ओइ थिनथ'दो थिन थांनोसै जों दायो दायो जोङो बजार खालामखांबाय आरो ना आंनिया बजारा खालामनाया जाबाय दायो थांनोसै दायो जों बजारनिफ्राय फैफिनबाय आरो ना जोब्बाय बजार खालामनाया जोब्बाय ओमफ्राय दायो जों थांनोसै आरो ना न'आव थांनोसै ओमफ्राय सासे माबाया फैसा होखानायनो दख'ना बिहरफादों आरो ना बेखौ लांफाना होनोसै जोङो अर्डार खालामनाय नामानो दुखानिनाव फैसा होखानाय नामानो बेखौ जोङो लांग्रोनानै थांसै आरो ना आथिं दोङो दख'ना दुखानिया आइलायनो ओमफ्राय दा जों बेखौ नायनानै थांसै आरो ना बेनोमोन नामाथाय दख'ना दुखानिया जीरी जीरी बहैलांनाय इसी के साथ आज की मजदूरी यहीं खत्म करते हैं। अगर तुम्हें वीडियो पसंद आई तो लाइक मारो यार, मुझे नहीं पता मुझे 2 मिलियन लाइक्स चाहिए, कैसे ना कैसे करके मुझे चाहिए। इतना जिला मैं कभी नहीं होऊंगा अपनी पूरी जिंदगी में जितना इसमें जिलाऊं, मुझे चाहिए ही चाहिए। तो लाइक मारो और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।